Good evening, Lwgwfwr. Dah finally Borilo Mugaw dong. Ampai ni bro zo anda di right kam dong, bro. Gua jauh filem nom ba? Dah logoसे ni anak salty dong ni salty. Pura salty jeng Lwgwfwr view dekai ni ang deh Borilo Mug pura view. दैज्लां बोथोर ni बुलुं बोथोरा एसे दै लोंबायना हेभि नुदों आरो भिउआ अ गाइस नै गोबाङानो फैबाय थायो लोगोफोर अब्लाबो नोंथांमोना फैनाय नांगौ आरो ना दैज्लां बोथोर मेसें बोथोर सम गुवाहाटीयाव राइड खालामनांगौलै लोगोफोर बिराद मोजां जायगा दङथ' गुवाहाटीयाव फैना लोगोफोर नोंथांमोना फै लोगोफोर बेरायफै गुवाहाटीयाव नैबे अभार ब्रिजआ जासिगोन लोगोफोर बेयो जाब्लाथ' टेनसन गैला जोंनिया पुरा सर्टकाट गुवाहाटीयाव फैनो हासिगोन आरो नङाबा ओरै बुरलुंबुथुरखौ देखायनाया लोगोफोर ओइ दलङा अ माय गड फै लोगोफोर फै गुवाहाटीयाव फै लोगोफोर अके दाहाय लोगोफोर भिउ नायनोब्ला एसे मोजां नायदो ओमफ्राय नोंथांमोना गोसो गुदुं जाब्ला फैदो बेरायफैदो सेलफि फटक लाफैदो मानोथो गावलिया जायगायाव थाबाय थानो लोगोफोर एसे बेरायनांगौ सिटिफोराव एसे नायदो भिउ लोगोफोर नै फैदो लोगोफोर फैदो गुवाहाटी टाउनावनो फैदों लोगोफोर गोजानाव थांनो हायाबो आरो ना बेनो सियारा लोगोफोर दा मा भिउ जाना दं आं बेखौनो देखायदों लोगोफोर नङा होमबा फैदो लोगोफोर अके